मेसिना हारसिं सालु जायो। मालाबा समावसो गासिबो फैबासो। बर' हिन्जावफ्रा हरनि 11टासिम मावनो नै बादाम एरख'नाय खामानिखौ 8:30 जाबाय दा टाइमा रावबो दोनाखै दाबो एरख'गासिनो बैयाव बांसिन दङ ओमफ्राय ओरैबो दङ ओरै दं गासिनबो हरनि 11टा 11:30सिम मावो दासिमबो सिङाव मावगासिनो दङ ओरैबो मावगासिनो दङ साफा मावगासिनो दङ आरो बिसोरो मावगासिनो आं नुजाहैला सिङावहाय ओमफ्राय बेयाव मावगासिनो लोगोफोर आं बे भिडिअखौहाय हरनि 1टायाव खेबदों मानोना बिसिनावहाय मोनसे काहानि दङनो माने जेब्ला मानसिया बादामखौहाय एरख'नानै थांजोबो अब्ला मोदाया एरख'फैयो जाहैदों बादामखौ बे साइडआवहाय माने नैबे हल गोलावआवहाय नैबेयावहाय ओंखायनो आं नोंथांनो एसे खिन्थानो सानदों माने मानसि बायदि जानानैहाय जिरायनानैहाय एरख'फैयो जाहैदों ओंखायनो आङो बेखौहाय दा हरनि 1टायाव शुटिं खालामनाय जादों आरो ओमफ्राय बिसोरथ' हरनि 11टासिम एरख'खायो आं नोंथांमोन दहाय सिगाङाव दिन्थिखाबाय लाबा आंखौ बेरायनानै नायथारगोन आरोखि हरावहाय दिनैहाय हारसिंब्लाबो माने इसोर आङो खिन्थादों नालाय इदि जायो होननानैहाय जोंनि बर' मानसि गोजा दाथ' आं जेबो नुनो मोनाखै आं ओरै सिद्दा शुटिं लालांजोबगोन ओमफ्राय लालांनानैहाय नोंथांमोननो खिथागोन आरो नै बेनो आरो बे हल गोलावआवनो आरो नैबेयाव मोनसे ज्रेद आवाज फैबाय थादों बेखौ आं मिथिया मा आवाज इयो माने नैबे गोलावआवहाय माने जेब्ला मानसिया खालि जाखाङो अब्ला माने मोदाय ना भुत होनो आंथ' मिथिया बियो फैनानैहाय मानसिया थांखांजोबब्ला माने बादाम एरख'फैयो जाहैदों ओंखायनो दिनै आं हारसिं हरनि 1टायाव बे भिडिअखौ शुट खालामदों आं हारसिं आं रावबो गैया बिसोरो आंनो खिन्थादों नालाय काहानिखौहाय ओंखायनो दिनै आं हरावहाय आनजाद नायदों आरोखि आनजाद नायनाय बायदि बेथ' मेचिन गोजा जाहैबाय गासिबो मेचिन गोजा इयो नैबे बादाम एरख'ग्रा आंथ' जेबो नुवाखै नोंथांमोना नुदोंब्ला कमेन्ट खालामनानै खिथाहर आंथ' जेबो नुवाखै माने बे लाइनावनो जिरायनानैहाय जेब्ला मानसि खालि जायो अब्ला बादाम एरख'फैयो जाहैदों ओमफ्राय फांखायाथ' गंसे सालु दङ नै रावबो मानसि गैया फांखाया गंसे सालु दङ माबा मोनसे नुदोंबा जुदि कमेन्ट खालामनानै खोन्था आरोखि होमब्लानो आं मिथिगोन बेयावथ' मानसि ओमफ्राय आं माबा मोनसेल' आवाज मोनबोदों आरोखि दा फैनायावहाय हरैथिं सेरावहाय माबा मेचिन नारनाय बायदि ग्रां ग्रां लाबायबाय थादों ओमफ्राय आंबोथ' एसे हबखायो मानसिया आं खोरखिनिफ्राय नोंथांमोननो देखायफिननि बे मा सोंजोबनाय नै खोरखिया आखाइ सोनो जायगा गैया नै आवाज होबावबाय बैजोंहाय आं गिदिंनानै फैलाबो बैजों आवाज होदों बैजोंहाय माने मानसिया माने बे नुजाग्राया हिनजावसो जाहैदों हिनजाव आंथ' जेबो मिथिया जाहैबाय नोंथांमोननो खिथाफिनबाय आंथ' जेबो नुवाखै ओमफ्राय आवाजखौल' आं खोनादों आरो हरैहाय ग्रां ग्रुं माबा नारदों आरो बैजों दा बाजैया लेंबोफिनबाय नै आंखौहाय लोगोफोर बादाम गथ' गोरलैबो गाबोनो बेयाव माथो जाबाय
मानसिफ्रा गाबबाय नुयो आरो दा बाजैया आंखौ लिंबोफिनदों आरोखि दहाय आं फैला नैबे साइडजोंहाय नैबे साइडजों खननै ना खनथाम आवाज ए औ नैबेजोंनो आवाज होदों औ नों थांनायजोंनो नै खनसे खालथां मावबाय नै माया खालथां होनदों नै गिगोन दा फैनो माजों ओंखारनो हायोबा ओंखारनो हायोबा आंजों अबा खालथां होनलायबावदों ओंखारलाय फै गिगोन सानखादों बे आंखो हरनि 3थायाव जों बादाम एरो आङो आं फैबाथाय नुवाबो ओमफ्राय खालथां होनदोंमोन ना दानि ओमफ्राय बोरै माथो ओंखारनो हायासै बियो मानसिफ्रा दङ होनबाय थायो गथ' गाबोनो माबा गाबोनो बोरैहाय आंथ' नागिरखायोसो बिदिखौ आं माथो नै बिथिंबो नै बे काजु बादाम गोजौआव हराव मानसिफ्रा नैबे साइडआव गुफुर जना थानाय नुयो नै खिनियाव बबेहा नैबे ओं नैबेखिनियावहाय नैबे गुफुर बागानाव जना थायोनो ओं नैयाव गुफुर जयोनो आरोना ओमफ्राय आं फैबाबो नुवा ओरैबायदि बेखिनियाव नुयोनो रासि खम मानसिफ्रा नुजायो खोमा ओमफ्राय दा आंबो रासि खम ना गोरा आंबो बुंनो हाया नालाय ओमफ्राय दानिथ' खालथां होनदों खालथांथ' होनदों दहाय आं फैलाबो खननै ना खनथाम गाबदों बेजोंहाय खालथां खालथांनो ओमफ्राय आहा दाबो खनसे गाबबावबाय जोंबो सिगां नोंदाजों आंजों माने बिदिनो नाइट डिउटि मावोमोन नालाय नाइट डिउटि जों बादाम सौबाबो माने बेफोरबायदि ले हौरै गाबहो नै खोनादों आरोना ओमफ्राय मानसिफ्रा नैयावबो नुदों जना दंनो दाखालि हरनि 3थायाव नैखिनियाव जिरायदोंमोन आरोना नैयावहाय बेवहाय लाइना खोमोदो मोनसेल' दोन मोनसेल'सो दोननांगौमोन नङा ओइथिं खालथां होनदों दानि ओमफ्राय नै बेयाव जना दंमोन दाखालि फाननाय गोलाव हा मोनसे दोन मोनसे बैजों मोनसे दोन बिराद आवाज होयो नै बेयावनो जिरायना दंमोन दाख्लै नै बेयावनो बे गेजेराव मोनसे दोन गेजेराव लाइटनाखौ मोनसे दोन लाइटनाखौ दा खोमोरजोबबाय औ बे लाइटनाखौ दोन मोनसे बैजों खालथां होनदोंमोन ओमफ्राय आं दहाय हारसिं फैलाबो बैजों राव होदों खालथांनो बैजोंहाय बैखौ खोमोरलाय बै मेचिननि खाथिनिखौ हराव फैनो हागौ मेचिनाव साल जानो हागौ मेचिनाबो नोंनि मेगनाव सोंगोन ओमफ्राय मानसि फैयोबा सालाव सालु जाया बेफोरो ए मेचिना हारसिं सालु जायो मालाबासो बे खन्द' जायो मालाबा समावसो रासि खमफैबासो ए आंबो रासि एफाबां गोरलै नङाना जानायालाय रासि खमफैबाथाय मिथिखायो आरो बे बादाम दानखावग्रा मेचिनानो सालु जायोनो लोगोफोर हराव खिथादानोनैहाय हरनि बेसेबां टाइम जाखो र' आं खोन्थानि टाइमखौ नायनानै 2टा 2:30 टाइम जाबाय 2:30 हरनि गथ' गाबनाया महाय बेयावनो गाबो आं खिथानोसै आं मोनखादों इन्जुराव फैयो नालाय आं बिसिनाखौ
गिखायाबा आङो बेखौ एन्जरआ एसे थो बाजै सिगां थाबाय थो आं गियाहाय जेनेबा नङा नोंसोर देखायग्राया सिगाङाव थानांगोन ना नोंसोरसो रियेल मिथियो बेयावनिखौ काहिनिखौ नै खालथां मावबाय है बे एन्जर नालाय एन्जर एफाबां आवासै एन्जरने ओइ बेयाव एन्जर मोनजायो हराव सोरबा दे सानथायाव हमलाय दे गैथा गैला गुन्दै गैयाबो बेयाव मैथो अ होनखो हा मैथो अ खारबाय ओरै हा खारलांबाय हा नङा माबा औ होननाय राव खोनादां आव होननाय औ ओरैहाय एन्जरलै एन्जर बियो खै आं नोंनो मोनसेखौ खिथानि ओरै फै गथ' गाबनाय जायगाखौ खिथानि आं बे गाबबाय थायो गथ'बो गाबमोनो बेबो गाबो आरोना नैबे जायगायाव माने आंबो गिखाङो आरोना बेखौ सम मोनसे नैबे खन्द' गाबो आरोना नैबे खन्द' गाबमो ओमफ्राय रावबो बिसास खालामा आरोना जाय फैयो बे मिथियो नङा जायगाया लाब्लाय देन्जारखालै देन्जारखा आं हले गिदिंजोबो आरोना गाबबाबो ओमफ्राय रावबो नुखाया आरो जों नुहुरखायाखैबो मिथिखाया ओमफ्राय आंथ' खेबसेल' हर गेजेराव मावदों बेल'सो आंना जाय मोनग्रा माने इसोर मिथिजोबो आरो नङा बोरैबा ओरैहाय काजु बादाम बागानजोंहाय ह होननाय खोनादोंमोन ना दासो एलै दा हराव नोङो मिथिजोबगोन थायोबा मिथिगोन राजकुमा मिथियो ओमफ्राय जों राजगोरिया आरो राजखौंले आं खोनाया आरो जों आं होसोखायो ओमफ्राय आं दानो नायलांबाय दा आथिंजाय गाबनायखौ खोन्थामोन ओमफ्राय एन्जर एन्जरनो माथो दहाय एन्जराथ' एन्जरा एफाबां आवाज गैया दासो ओरैहाय काजु बादाम बागानजों ह होननाय खोनादोंमोन आं दहायो बिथिं खाथियाव होनदोंमोन आरोना औ नैबे गोजौजोंहाय आं ह होननाय आवाज खोनादोंमोन ए माबा आथिंजाय मैबो फैयो आरोना मै ए मै फैयो मै फैयो मोनायाव मै फैयो मैयाबो फैयो बिदिनो बारस'यो ओमफ्राय अमाया हले डाइरेक्ट फैखायो आरोना मैयाबो ह गाबो गाबनायालाय नै दिनैथ' गुर गैया आन्दायखायनो फै दिनैथ' अमा बैसागु होनदों नामा दिनैहाय ए बे मेसिन सालु गैया दे दिनाव आन्दायखायनो फै औ अमा बैसागु होनदों दिनैहाय दिनै कर्नाटकनि खाथि खासा दिनाव माने कर्नाटकनि खाथि खासा माइनि आलि गैया जोंनि आलि फुजा खाथियाव जागोनब्रा गाबोन खामानि गैया गाबोन खामानि गैया नोंसिना खालि ए बादामानो गैया माथो बे बादाम गुदुं खालामग्रा आरो जेबो गैया इयाव बादामखौ गुदुं खालामो बेयाव खालामोमोन आं खिथाजोबनो दहायनो ओमफ्राय हराव थानायखौ बेखौ नायलाय सब खालि जाजोबगोन बेयावबो खालि खालि गोजा आरो दिनै ओमफ्राय नैबे एखेयानो दे बे थुरिबा नैबे एखेयानो एखे गोजा बे दरजा मोनसेयानो इयावबो बेनो बेनिबो दरजा मोनसे एखे हलखाने औ डाइरेक्ट हलखा माने गारि नारनो थाखाय बेखौ बानायदों आरो गारि मोननै गंब्रै सोयो इयाव नैबेबायदि गारिखौ माने नैबेबायदि गारिखौ इथिं गंनै इथिं गंनै सोयो आरो बेयाव गंनै मोनथाम दं बेबो दा सोलिबाय बे गाबोन डिउटि गैया बेयावबो गुदुं खालामग्रा ओमफ्राय बेबो बादाम गुदुं खालामग्रा ओमफ्राय नै दा खेर गाबबाय थादों खाथि खाजा सोसिगोन आसामाव जा माइ बिसिना बायनायसो दै नैबे ए गुसु खालामग्रा इयो बादाम गुसु खालामो ओमफ्राय बेनिफ्रायसो माथो दैबो दङ दै सारनानैसो माने गुसु खालामो आरोना बे बादामखौ खालामफिनो आरो बेयाव थान्दा दा गुसु जायाखै बिनि उनावसो फिलिं फिलिं खालामसिगोन फांखाबो दङ बे फिलिं गरमनिफ्राय बखलायाव गुसु खालामफैयो जाहैबाय जेनेबा नैबे बादामा जादोंब्ला नैबे बादामनि बिगुरा ओरै खारगोन आरो ना खल्ल' खारनांगोन आरो इयो ओरै ए बे आरो बिगुर दंबावसो ने मोनसे नैबे थाखोसे जाबायना बिनि उनावसो गुफुर सामा जासिगोन इयो
नों जानो हासिगोन इखो जानो हागोन इखो जिरनानै जादो जेबो जालायो ले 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 जानो हासिगोन आरो इखौ जाथ'वाखै एसे गुसु जाबावनांगौ नै दे गैला फिनदो नों जिरनानै जानो हासिगोन इखो बिगुरा थाखो थाखोनो नै एसे दैखौनो साराखै बस्था रानजोब्बाय दा नै नो बस्था रानजोब्बाय नै एसे दै बोरै बेल नङा बोरै नै सिफ्लेनांगौ इखो इखो नायदो बस्थाखौ बेखौ दै सारनांगौ बेखौ दै सारनांगौ माने बेखौ गिसि खालामनांगौ नै रानजोब्बाय एसे दै सारनांगौ लाङाखै दै सारदोंमोन सारनाया एसे रानबाय बे बादामा गुसु जाहैयो आरोना दै सारजोबनांगौ बेखौ आरो बे जिनाय लोगो लोगो गोदान लागायनांगौ माने बे बादामा गुसु थागोन आरो ओमफ्राय नै दा बेखौ देखायदो ना बे ओरै जाजोबनांगौ आरोना जिबानो गोदान लागायनांगौ बेयाव दैखौनो साराखै नै ओमफ्राय नै बेयो ओमफ्राय बिनि दैया बाहाय फैगो आंबो जिगासिनो ओमफ्राय नै बादामा मोजां गुसु जायाखैना औ जाखांबाय खलथमा गबायना नै गुसु जाहांदों ओमफ्राय खिन्थु मोजाङै गुसु जायाखै आरोना गुसु जाहांदों गुसु जाहांदों खलथमा गदोंना नै नै माबा खाराखै ओमफ्राय खिन्थु बे दहायसो होदोंना बारा गोबाव जायाखैना बे होनाया बे जाजायो जानो देखायलाय बेलासियाव आं जाखांबाय माथो जाजागोन जाजानायालाय नै बे बिगुरखौल' नै नैलाय बेयो जाजायो आरोना नांगौ आरोना नै बे बिगुरखौ होखाबानो नै जेबो जालायो मोनबाय नै बे बिगुरा थायोब्ला मानो आरोना मोनसे मोननानै बेखौ फिलिङाव होयोबा आरो बेयाव सौबावगोन बुराव ओमफ्राय दा बेयाव बिगुर गैला नालाय मिलायला दा नैलाय बेखौ जि जिनांबा आरो बिगुर थाबावनायावहाय बेखौ फिलिं खालामोबा गुबुन जाजोबसिगोनब्रा फिलिं खालामनाय लोगो लोगोनो दासो बेखौ नों दाख्लै देखायखाबायना दासो गुहांदों दासो दासो आरो गुहांदों गुसु जाबावनांगौ आरोना बेफोरनि थाव फेरेदनायावहाय दाउ मासेबो गोलैनो हाया माबा गोलैनो हाया खिन्थु खामब्लावजोबखायो आरोना ओरैबायदि गां गुजोबखायो दाउआबो गोलैबाथाय थैखायो आरोना बिनि थावआवहाय बांसिन केमिकेलाव बाहायो आरो बे बिगुर बे बादाम बिगुरनि फेरेदनाय माबाखौ थावखौहाय मायाव बाहायो बै जोंनि सरकार माखासे खामानि बाहायो नालाय फाक्का लामा ढालायनाय लामा ढालायनायाव आला खेथ्राजों लगायो बेखौ केमिकेल लागायनाय मिक्स खालामो इयाव बिनि थावखौ माने बे आलि खेथ्राजों मिक्स खालामनानै लामाखौ ओमफ्राय मानसिफोरा अनेक बुङो बे थावखौ जों नाखौ फोनोनो बेखौ फोनोबा जों थैगोनसै बेखौ बे जों नङा आरोना अनेक मानसिफोरा सोङो आरोना सोंहरो आरोना सोरबा सोरबा आलदा आलदा बाहायो माने काजु बादामा जानायावबो बाहायो थाव फोननाया माखौ फोनो बेखौ जानायाव बायनाया बिराद मानो बे बुस्थुआ बेखौ जानो हाया माननायनिसो इयो मानो बे केमिकेलसो मानो खानायबो गुजोबगोन बेजों मानोथ' बेनि थावा मानो दा नै जों ओरै दांलाबायनो हादोंना बे खाजुआनो दं नालाय दा बेखौथ' जों बासिफिननांगौ काजु बादामनि थावा ओमफ्राय दा नै साइनिफ्राय बेबायदि जायो काजु बादामा नैबे बेगरनिफ्राय जायो नै बेयो जुदि बिगुरनिफ्राय थांफायोब्ला खारनाया हानाय केपासिटि आरो इयाव नै बेयो जुदि थांफायोब्ला खानाय नैबे गुजोबो बिगुरनि बिनि थावजों थावा गुबुंले आरो जायो आरोना बिनि थावखौ नायोबा टेस्टिं खालामनानै देखायनांगोन आरोना नै बे थांफायोब्ला बेथ' काजु बादाम नङा होनबा बे बिगुरजों लोगोसे थांफायोब्ला नैबे खामदों आरो ओमफ्राय नै बेजों मिक्स जानानै जुदि थाव फेरेदनांगौब्ला गुबुंले गयो थावा गुफुर जायो गुफुर गयो नैबे बादामा थांफानांगौबा नालेंखर बायदि जायो बिगुरनि बे रिटार थाव फैफिननो नागिरो फेरेदनाया आरोना गुबुंले जायो आरोना ओमफ्राय होमबाना जोंनाव कमप्लेन फैयो आरो माने बासिनांगौबो फैफिननो गोनांथि थायो आरो बुहुद फैखोना मोदाय फैखो मिथिला मानसि जालायखो ज्राव होनलायबाय ओरैसो होनदोंलै नैबिजोंसो नैबिजोंसो होनदों सम सम ओंखारो जों मिथिया